गिबियावनो बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै थारैनो खोब गोजोननाय मोन्दों जों एम्बिसन एकाडेमिनि जानानै खोब गोजोननायखौ मोन्दों आरो बे गोजोननायखौ दिनै जोङो नोंथांमोननि सेराव जों फोरमायनो नाजादों। दा एम्बिसन एकाडेमि हिसाबै देग्लाय जोंहा फार्स्ट बेट्समोन आरो बे फार्स्ट बेट्सआव जोंहा गासै 30 फरायसा आरो फरायसुलिफोरा दङमोन। दा बेनिनो सासे फरायसुलिया डिस्टिंसन मोननानै पास खालामनो हादों। थारैनो बिथांखौ लानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनि उनावहाय जोंहा स्टार मार्क हिसाबै 3 फरायसुलि फरायसा बिथांमोना मोननो हादों। आरो बेनि उनाव गासै 19 जन फरायसा फरायसुलि बिथांमोना फार्स्ट डिभिसनखौ मोननो हादों। थामहिनबा फार्स्ट डिभिसन हिसाबै गासै स्टार आरो डिस्टिंसनखौ लाफानानै गासै 23 फरायसा फरायसुलि बिथांमोना बे फार्स्ट डिभिसन मासिखौ आवग्रिनो हादों। आरो बेनिनो 6 फरायसा फरायसुलि बिथांमोना नैथि मासि लानानै उथ्रिसारनो हादों। आरो थामथि मासि हिसाबै जोंहा गैया, थामहिनबा 0। दा बे हिसाबै जोङो देग्लायनि जिहेथु जोंनि फार्स्ट बेट्स, दा बेनि जि फिथाइ, बे फिथाइखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो गोजोननायखौ मोन्दों। जथेस्थ' जोङो खस्थ' खालामदोंमोन आरो जोंनि फोरोंगिरिफोर जोंनि जेमानखिनि दङ स्टाफनिफ्राय लानानै, दा बिथांमोना खोब गोब्राबै नाजादोंमोन। फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खोब खस्थ'यै नायदोंमोन। दा बिथांमोना माखौ रोंदों माखौ रोङाखै, दा बेखौ नायफिन नायफिन नायनानै बिथांमोननि जि दिनैनि रिजाल्ट, बे रिजाल्टआ बेसिम सफैदों होननानै जोङो बेखौ बुंनो हायो। दा बेनिखायनो दिनैनि जि रिजाल्ट फोसावनाय, बे फोसावनायनि गुदियावनो दं जोंनि फोरोंगिरि बिथांमोन। हयथ' फोरोंगिरि बिथांमोना दिनै खस्थ' खालामामोनब्ला दिनै फार्स्ट बेट्स हिसाबै जोङो बेबायदि फिथाइखौ मोननो हानाय नङामोन। दा बेनिखायनो जोङो फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि जेमानखिनि फरायसा फरायसुलि बिथांमोन दङ, दा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनो जोङो नाजागोन दिनैनि समाव। मा बुंगोन जिहेथु नोंथांमोननि जे बर' बिजोंनि जे फरायसालियाव बेहाय माबोरै अनसायनाय मोन्दों, जिहेथु नोंथांमोना गामि ओनसोलाव जिहेथु नोंथांमोननि फरायसालिया जिहेथु दायो दङ, माबोरै मोन्दों? बेखौ जोङो नायनो थाङोब्ला जोंनि एरिया हिसाबै जिहेथु जोंनि एरिया नावगाटा आरो जोंनि फरायसालियाबो बेयावनो गायसनजानाय। जोंनि फरायसालिया दिनै बोसोरनैयाव आगान होबाय। दा बेखौ जुदि जोङो नायोब्ला खोब मोजां जोङो रेसपन्सखौ मोन्दों। जोंनि गारजेनफोरनिफ्राय बा जोंनि दिथागिरिफोरनिफ्राय खोब मोजां मोनसे रेसपन्सखौ जोङो मोन्दों। आरो बे रेसपन्स हिसाबैनो जोङो दिनै गोबां गथ'फोरखौ जोङो मोननो हादों। आरो बे गथ'फोरखौ लानानै जोङो इयुननि माखासे सिमांफोरखौ सुजुनानै बे गथ'फोरखौ लानानै दिनै जोङो बे फरायसालिखौ जोङो गायसननाय जादों। आरो बे फरायसालिनि थ्रुयैनो जोङो माखासे गथ'फोरनि जि सिमां मिजिं, जे जानो लुबैनाय हास्थायनाय, दा बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो गथ'फोरनि जे मोजां कुवालिटि, जे मोजां मोनसे सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ जोङो होनो नाजागासिनो दङ। आरो बेखौ नुनानै दिनैनि दिनाव जोंनि जे ओनसोल, बे ओनसोलाव गोबां दिथागिरिफोरा दिनै जोंखौ मदद खालामनायखौ जोङो मोननो हादों। मा बुंगोन जिहेथु नोंथांमोननि फरायसालियाव जिहेथु बेसेबां क्लासनिफ्राय जिहेथु दङ दायो क्लास? क्लास हिसाबै जोङो क्लास 6निफ्राय क्लास 12सिम जोङो लानाय जादों। थामहिनबा जोंहा सिनियर सेकेन्डारि स्कुल बेबो जोंजों दङ। दा बे हिसाबै जोंहा आर्ट्सनि दङ, जोङो साइन्सनिखौ लाथ'नाय जायाखै। दा गिबि हिसाबै जोङो आर्ट्सखौ लादोंमोन, नाथाय देग्लाय जोङो साइन्सखौबो जोङो लाफानायनि बाथ्राखौ जोङो सावरायबाय आरो जोङो बे समावहाय साइन्सखौबो जोङो लाफागोन। देग्लाय जोङो साइन्सनि एडमिसन होगोन। दा बेनिखायनो आङो बुंनो सानगोन जे जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना साइन्सआव लानानै मोजां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानानै दङ, दा बिथांमोना फैनानै एडमिसन लानो हागोन आरो एडमिसन लानानै गावनि जे रोंगौथि, बे रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। नोंथांमोना दायो बेसेबांसो फरायसाफोर दङ नोंथांमोननि फरायसालियाव? जोंनाव दा नायोब्ला 150नि बारा जोंहा फरायसा फरायसुलि दङ। आरो नैबे मोनसेखौ दिनै जोङो बुंगोन जे जोङो जिहेथु साइन्स आयदाखौ जोङो देग्लाय लागोन, दा बे हिसाबै जोङो माखासे जोंनि गुन गोनां जोङो फोरोंगिरिफोरखौ जोङो लाबोखानाय जाबाय अलरेडि। जोंहा बिटेक खालामनाय दङ, एमटेक खालामनाय दङ। दा बेबायदि फोरोंगिरिफोरखौ देग्लाय जोङो लाबोदों आरो अलरेडि जोंजों बिथांमोना दंफाखायो, जोंनिनो फंबाय जानाय, जों एखे लोगो थाबोनाय। दा बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे बिथांमोना जोंजों थाफानानै जेमानखिनि हायो जोंखौ सापर्ट खालामगोन, जोंजों थानानै गथ'फोरखौ फोरोंगोन। आरो बे समाव जोङो गथ'फोरनो जोङो डेम' क्लास जोङो होनाय जागासिनो दङ। दा बिथांमोना दिनै फैनानै क्लास लाफैदों, फोरोंफैदों, गथ'फोरजों इन्टारेक्सन खालामदों आरो गथ'फोरा जथेस्थ' गोजोननायखौ फोरमायदों। जोंहा साइन्सनि बेलायावहायो JEE आरो निट एग्जामनि थाखाय जोङो स्पेसियेल इन्टिग्रेटेड कर्सखौ जोङो देग्लाय जोङो होनाय जागोन। दा बेनि थाखाय जोङो बिटेक खालामनाय गुवाहाटि IIT निफ्राय आरो बम्बे IIT निफ्राय एमटेक खालामनाय जोंहा सानै रोंगौसाफोर दंफैखायो। बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामनानै गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जिहेथु JEE आरो निट एग्जाम, दा बेयाव पास खालामनायाव जथेस्थ' बिथांमोना गोसो होदों आरो जोंनो खोथाहोदों, बिथांमोना खस्थ' खालामनानै गथ'फोरखौ जेरैखि जाया बिथांमोना साक्सेसनि लामायाव लाबोगोन। आरो जोंहा बुंनो थाङोब्ला हस्टेलनि फेसिलिटिखौ जोङो लाबोनाय जाखादोङो जागायजेननायनिफ्रायनो, आरो दिनैबो जोंहा हस्टेल दङ। हस्टेलाव गोबां गथ'फोराबो अलरेडि दंखायो आरो माखासे गथ'फोर जोंहा फैबावनांगौ दङ हस्टेलाव। दा बेनिखायनो जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना गोजाननिफ्रायब्लाबो फैनानै बे हस्टेलाव थानानै बा हस्टेलनि सुबिदाखौ लानानै बिथांमोना फरायनो हागोन। दिनै जि मोनसे रिजाल्ट फोसावनाय, दा बेहाय जोङो जिखिनि गोजोननाय दङ, हयथ' जों फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन जोङो रिजाल्टखौ जोङो दिहुननो नाजागोन, साबसिन जोङो खामानि मावनो नाजागोन। जोंनि जेमानखिनि स्टाफ दङ, जेमानखिनि फोरोंगिरिफोर दङ, बिथांमोनजों जोङो लोगो जानानै बिथांमोनखौ जोङो सावरायलायनानै जे गथ'फोरखौ बेनिख्रुइ माबायदि साबसिन जोङो रिजाल्ट खालामनो हायो बेनि थाखाय जोङो सावरायनानै बे खामानिखौ जोङो मावनाय जागोन। निस्सय जों आसा खालामदों देग्लाय जिखिनि मोनसे रिजाल्ट ओंखारबाय बेनिख्रुइ साबसिन नेक्स्टआव जोङो रिजाल्टखौ दिहुननो हागोन।